गावखौनो बब खाथिं खानाय स्टाइल लानानै मा सानदों नोंलाय लेखाखौ नोंल' रोंगौ फक्स' रेपनि बिसयै आंखौ मा एक्सप्लेन खालामनानै फोरोंनो सानदों नामा लेखाखौ नोंल' फरायदों नामा हा इउपिपिएलनि जानानै नोङो मानो बाथ्रा बुंदों আমি নির্বাচনত বর্তমান আমি ইউপিপিএল সরকার দিয়া দিব ইউপিপিএল মানে বহুত শান্তিপূর্ণ আনছে এখানে মই তাকে দি দিম দেখছে যে 17 বছর শাসন করছে আগ্রামা ইমান শান্তিপূর্ণভাবে হওয়া নাছিল যেতিয়া মানে প্রমোদ বড় আহিছিল 5 বছরও কৰিছিল কিন্তু বিৰাট শান্তিপূর্ণ আছিল खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय सो रायजो राजा नोंथांमोन दिनैबो आं नोंसोरजों माखासे गोसोनि साननायखौ सावरायलायनो थाखाय माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैनाय जादों जों बयबो मिथिखागौ जोंनि बिटिआरआवहाय इलेक्शननि अरा दुंहाव बारगासिनो दङ ना दिनै बिनिनो बेलायावहाय नैबे सावगारिनि सायाव जों गिबिसिन थारावनो सावरायलायगोन नोंसोरबो बिनि बुंनायखौ फंनैसो खोनासंब्लानो जाबाय बाखियाखौहाय नोंसोरो गुबुनफोरनि ससियेल मिडिया फेसबुक पेज आरो निउज पर्टेलावहाय नुखाबाय नैथियावहाय नैबे सासे लाइमोन सिख्ला बिनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन बिनि केरेक्टार बिनि साननाय हनाय बिनि बुंनाय रावफोरखौ लानानै आङो माखासे बाथ्राखौहाय बुंगोन थामथियावहाय नैबे रिन्जय बर'आ मानास सेरफां ओनसोलनि जाय बिजाथि फैला जे बरगयारि आदाखौहाय मा बुंदों बेखौबो नोंथांमोना ससे खोनासंब्लानो जाबाय जोबनायावहाय बिक्रम दैमारि बिथाङा इउपिपिएलनि सायावहाय मा अजद थिखांदों बेखौबो नोंथांमोना खोनासं बे समाव फै रायजो राजा नोंथांमोन गिबियाव खोनासंदो सिडली ओनसोलनि सुद्द आदैया मा बुंदों देरहाहरदों এইবারबो एसेम्बलि इलेक्शनाव जोंनि केन्डिडेटखौ जेरैबाबो बुरजा बर' देरहानांगोन रेडि दंना गैया बयबो 125 माने 125 एमेन्डमेन्टनि खोथा बुङो बिसोरो स्क्रेप खालायगोननो बिटिसिखौ सिफायगोननो माबागोननो बबे नोमा नोमफा बिसोर फरायदोंना फरायामोन मा दंमोन भारत स्वाधीन जानायनि उनाव 56 बोसोर उनाव 2003 आव बिटिसि एकर्ड जादों बिनि सिगां मा दंमोन लामा दोंसे मोजां गैया स्कुल कलेज गैया 10 किलोमीटर थांबासो मोनसे हाई स्कुल मोनो 5 किलोमीटर थांबासो मोनसे एलपी स्कुल मोनो एमई स्कुल मोनो मा दंमोन जेबो गैयामोन हाग्रामा सारा बिटिसि एकर्ड खालामनानै जौगाथिनाय खामानिखौ मावनानै देखायबाय जोंनि गथ' गथायफ्रा दिनै बाहेरायाव थांनाङा दिल्ली बम्बे बेंगालराव थांनाङा जायगायावनो फरायनायनि सुबिदा मोनजोबबाय इउनिभार्सिटी स्कुल कलेज मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सीआईटी मा नांगौ गासिबो बाहायनो मोनजोबो सुद्द आदै बडि लेंगुवेजफोरखौहाय एसे सोलाय बेबायदि बैसोआवहाय बेफोरबायदि भाषा बुंनोहाय समाया मानोना जोंबो लाजिनाय मोनो आंबो नोंसिनि एरियानिनो मानसि बेबायदि एसेबां मान होजाथाव मानिजाथाव दैदेनगिरिफोरनि खुगानि रावा बेबायदि जायोब्ला माब्लाबाबो मोजां खोनाया नैबे मुगाया 5G मुगा ससियेल मिडियानि मुगा बे समावहाय बांद्राय जानला मोनला बाथ्रा बुङोब्ला नोंनि महर मुस्रि गासैबो मान सन्मान गैयै जायो बेनिखायनो आन्दाज लानानै माबायदि बाथ्रा बुंनांगौ ससियेल मिडियायावहाय रागा जोंनानै बुंनानै लाब गैया आदै नोङो बुंदों जे थांनाय 2003 मायथाइनि सिगां जेबो गैयामोन नंगौ बयबो मिथिगौ जेबो गैयामोन नाथाय बै समावहाय बर' हारिया संग्रामसो खालामदों आंबो मोनथिया उन्दै उन्दै समसो बै समावहाय संग्रामसो खालामदों रायजो राजा नोंथांमोन नाथाय बिनि गेजेरावनो फैसा लुबैसुला बिपिएफनि दानि सीएमआ बिटिसि एकर्ड खालामनानैहाय बर'फोरखौहाय हाखराव खोख्लैदों बेखौ जों बयबो मिथिगौ अब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समावहाय भारत उदांस्रि जानायनि उननिफ्राय दासिमहालागै सिगां माने हाग्रा सिफायजेननायाव जेरैबायदि लामा सामामोन दासिमबो जोंनि गामिया बेबायदिनो दङ अब्ला सुद्द आदै थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफ पार्टिया रायजो शासन खालामबाय लामा सामा बानायनांगौमोन दालां ब्रिजफोरखौहाय बानायनांगौमोन आरो बर' हारिनि जौगानायनि लामाखौहाय मावनांगौमोन नाथाय बहाथो उन्दुनानै थानाय आदै चिरां जिल्लाया बयनिफ्रायबो गाहायसिनाव गोग्लैसोनायमोन नाथाय 2020 नि उनावहाय चिरां जिल्लाखौहाय इउपिपिएल पार्टी बायदिया बोखांफिननाय जोङो नुनो मोनदों अब्ला बै 17 बोसोराव बामोनगाव ओनसोलनि आदै सुद्दमोन बायदिया मात्र बामोनगावनिफ्राय लानानै ओरै खोलाहानि मानसिफोरखौल' सिनायोमोन नामा आदै एसे फिननायखौ होदो
जोंबो खोनासंनो लुबैयो ना आदै नोंसोरबा उदै देरनानै माखासे मानसिफ्रा मा रसा नांगौ नामा आदै नोंसोरबा टनटना फाक्कानि लामायाव थाबायनानै गुबुन मानसिफ्रा हाब्रुनि लामायाव थाबायनांगौ नामा बिनि कुइसनखौहाय आं नोंनियावहाय सोंनाय जाबाय आदै दिनै नों बायदि सासे लेखा गोरों आरो नों बायदि सासे लिडार जाखांनाय बिसोर बायदि मानसिनि खुगायाव बिदि रावा समाया आरो नोंनि फिसा फिसौफोरखौहाय नों माबोरै फोरोङो अब्ला हा नोङो जुदि नोम्मा नोम्फा होननानै बुंनो गोरोंब्ला अब्ला नोंनि फिसाफ्रा माबायदि जागोन नैबेखौसो आङो सानदों रायजोफोर बे समावहाय फैदो रायजो राजा नोंथांमोन नैबे लाइमोन सिख्ला पद्मिनी ब्रह्म बिनि सायाव सोर मा बुंदों ससे खोनासं बेजोंनो लोगोसे आं पद्मिनी ब्रह्मनि खोथाखौबो बुंनो सानदों बिथां पद्मिनी ब्रह्मआबो सासे एंकरसोमोन आरो पद्मिनी ब्रह्मआ जाहैबाय सासे लुबैसुलि बियो माबायदि लुबैसुलि बियो प्रमद बर' सारनि पिए जानो थाखाय खेबथाम जाबाय बियो खेबसे नङा खननै नङा खनथाम बियो पिए जानो होननानै बिदों नाथाय प्रमद बर' सारा बियो मोनसे जाथाव नङा सासे आइजोखौ बियो पिए खालामनानै लानायनि मोनसे बेहा माबा नङा मानो होनबा बिथाङा गोबां जायगा गिदिंनांगौ गोबां मिटिं खुंनांगौ अनेक गामियाव बायदिसिना रोखोमनि जाथायबो जाबा थांनांगौ बा माबा मोनसे बानस'हैनांगौ बेवहाय बिथां आइजोखौ पिए लानाया मालाबाबो सम्भब नङा आरो बिनि थाखायनो बिथाङा बेखौ मोनैनि थाखायनो जोंनि UPPL दोलोखौ गारनानै थांदों भिडिअआ गोलाव रायजो राजा नोंथांमोन नाथाय आङो सर्ट भिडिअ लाबोनानैहाय बिसिनि भिडिअखौहाय बयबो नुखानायखाय आंसो बिसिनि सायाव बुंनो थाखाय आं भिडिअ बानायो दा बे लाइमोन सिख्लाया थांनाय माखासे सम सिगां प्रेक्टिकेल बसुमतारीनि गोदान दिहुननाय एलबाम फक्स रेपखौहाय लानानै गोबां प्रेक्टिकेलखौहाय अजद थिखांनाय जोङो नुनो मोन्दोंमोन रायजोफोर बै समाव आं बुंखादों प्रेक्टिकेला दायगिरि नङा प्रेक्टिकेला जेलावबो थांनांनाय नङा बेखौ आं बुंखादों दिनै फाइनालि जों नुदों बे लाइमोन सिख्लायानो गोसोआ गाज्रि रायजोफोर नाथाय बिनि सिगां आं मोनथिदों बे पद्मिनी ब्रह्मखौहाय UPPL पार्टियाव थाफानानै NGOआव खामानि मावफ्लानानैहाय बिबान मोननैनि थाखाय बियो खुद्रिसारनाय जोङो मिथिगौ UPPL नि CM प्रमद बर' सारजोंहाय PA जानो थाखाय बियो हास्थायदोंमोन आरो बिदोंमोनबो नाथाय मोननैनि खारनावहाय दिनै BPF पार्टियाव जइन जाहैनानै थाखा थफ्ला दांहैनाय जोङो नुनो मोनदों अब्ला नाय बिसोरबायदि हिनजावफोरखौहाय बिसोर बायदिया मानो रोंखा राखा थेवबो फैसा मोननाय लोगो लोगो बिसोरनि गोसोआ बायो जों बेखौहाय बयबो मिथिगौ थिग बेबायदिनो BPFआव थानाय जेसेबांनाखि दानि माखासे समायना समायना लाइमोन सिख्लाफोर आरो समायना हाबा जाखानाय माखासे BPFजों थाफानानै दङ बिसोर बायदियाबो फैसानि थाखायनो गावबो बेयाव दङ बेखौबो आन्दाज मोना जानो हागौ मिथिबायना रायजोफोर थांनाय समाव आं बुंदोंमोन क'क्राझार कारायगावनिफ्राय लानानै बिसमुरिसिम थांग्रा लामायावहाय मा सोलियो नैबेफोरबायदियानो बेबायदि खामानियावहाय इनभल्भ जायो दानिया रायजोफोर नोंथांमोना आरोबाव खोनासंबावदो रिन्जय बर'आ मा बुंदों ससे खोनासं गैलाया सम BPFआव थांनानै आलासि जाहैबाय थायो हर थाना फैयो बेनिखायनो रायजोफ्रा फोथाया आरो बे समस्थियाव फैला जे बरगयारी बिथाङाबो गेलेदों खिन्थु फैलाया सम BPFआव थांनानै आलासि जाहैबाय थायो हर थाना फैयो बेनिखायनो रायजोफ्रा फोथाया दाखालिबो गौराङाव थांनानै हर थाना आलासि जाना फैदों गौरां हटेलासो नोंथांमोनानो मिथिखागौ नङा होमबा दा बेबायदि मानसिखौ रायजो राजाफ्रा फोथाया जोंनाव जइन जानो होनानै खेबनै खेबथाम थांखांबा फैला बरगयारिया आरो दिनै केन्डिडेट नागिरना मोनैनि थाखाय रावबो इलेक्शन गेलेनो साहस खालामैनि थाखाय UPPLआ फैला जे बरगयारिखौ मानासाव इलेक्शन गेलेनो होदों बिथाङा गाज्रि रोखोमै जेनसिगोन रोखा जाबाय मानास सेरफां ओनसोलनि 41 नं बियाबनि दानि जे बिजाथि फसंजानाय फैला जे बरगयारि आदाखौहाय रिन्जय बर'आ मानो लाजि फोनांनो नागिरदों रायजोफोर आरे बाबा सोमोन्दोआ बयजोंबो थालायनांगौ नों BPFब्ला आं नोंजोंहाय नायदेरलाया आं नोंजोंहाय सोमोन्दो गैया बेबायदि जानो नङा माब्लाबाबो बेबायदि जानो नाङा UPPLआ BPFजों थांनो मोना BPFआ UPPLजों थांनो मोना सोमोन्दो लाज्लायनो मोना बेबायदि जानो नाङा रिन्जय बर'नि साननाय बायदिब्ला बेबायदिसो रायजो राजा नोंथांमोन बिथांनि साननाय बायदिब्ला UPPLनि मानसिया BPFजोंहाय सोमोन्दो लानो मोना नोंथांमोना नायनानै लानै रिन्जय बर'नि रियेल चेहरा बबे पार्टियाव दङमोन रिन्जय बर'आ
आरो जोङो मिथिगौ रिन्जय बर'आ जाहैबाय जाथिनि गेजेरावहाय धोरोमनि बिरुदि सानग्रा सासे मानसि मिथिबाय दा रायजो राजा नोंथांमोन दा बिसोरबायदि मानसिखौहाय जोङो बर' रायजो राजाया बिटिआरआवहाय मानो बिसोरनि बुंनाय रावखौहाय खोनासङो रायजोफोर आरो रिन्जय बर'आ बबे जायगानि बेखौबो नोंथांमोना साननानै नाय दिनै बिपिएफनि सिएमखौ थगाय जाग्रा बिसोरनि गेजेरावहाय रिन्जय बर' कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म आरो बिक्रम दैमारी बिसोरनो बिपिएफ पार्टिखौहाय देख्ल' जागासिनो दङ मिथिबाय दा रायजोफोर बे फैसाया सोरनि गासैबो रायजो राजानि दानिया खोनासं बिक्रम दैमारिया मा बुंदों रन्जन दैमारिया सिफ बे थगायलायबाय बेनो बिसिनि थगायनाय बेसां थगायनायाव नों बेसेबां खारनो बबेसिम जों नों खारनो बेसां बर्ग किल'मिटार दङ जोंनि बे बिटिसिआलाय बिदिबा इउपिपिएलआ थगायनायाव नाम्बार 1 प्रमद बर' बिथाङानो नाम्बार 1 थगायनायाव नाम्बार 1 थगायनायखायनो रायजोआ 5 बोसोराव प्रमद बर'खौ फेजेनदों नाम्बार 1 आव माखौ थगायदों मिथिबाय न'खर साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आबो थगायदों दिपेन बर'आबो थगायदों एनडिबि फोरखौ जोबथेसालिनिफ्राय नै सफैबाय जोंनि बड'लेण्डआव रन्जन दैमारिया सफैबाय नै होननानै आसि दिन्थिनानै थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा स्कुल कलेजआ सरकारि जाजोबसिगोन होननानै नाम्बार 1 थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा एनडिबि फोरखौ साफ्रोमखौबो साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो मा दंबावो बिक्रम दैमारी नोंथां बेफोर बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोङो गावखौनो साननानै लाग्रो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै थगायना होनानै रायजो राजाफोरखौ माने फिदिंबाय थानायनि पापआ सानसे नोंनियाव गोग्लैगोन नोङो बबे हालामनि मानसि नों बेखौहाय सिन्था खालामग्रो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै होनो समायोना समाया बेखौबो नोङो सिन्था खालामग्रो नोंनि बेकग्राउन्डआ मा बेखौबो नों सिन्था खालामग्रो नाथाय आं नोंथांखौ बुङो जेसेबांखि गारि मटर थाया मानो धोन सम्पत्ति थाया मानो सानसे बेलासे नोङो जुदि मोजां सोलिनो रोङाब्ला नोंनि धोन सम्पत्तिया थेर बेथेर जाजोबगोन मिथिबाय दा आरो आं सिदा नुहुरखायो गाबोन समफोर जुदि बिक्रम दैमारी मोना बिपिएफ पार्टिनि हेंथा जायोब्ला अब्ला बिथांमोननि धोन सम्पत्तिया गासिबो रिटार्न जाजोबगोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर बावहरनानै बेयावनो फोजोबनाय जाबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारि